जाबाय दे। खुलुमबाय, आंनि मुङा केशब बसुमतारी। आं खुंग्रिं मारुपारा गामिनि। आङो न'खराव गैयिनि थाखाय गुवाहाटि टाउनाव थाहैनानै गारि सालायनो थाहैयोमोन। फुंनि समाव रुमनिफ्राय ओंखारलांनानै थाबायनानै थांबाय थानाय समावनो हथात टाइमनि लोगोआव आंखौ गंसे पान्जाबनि गारिया होख्रेमो। दिनै आथिं फारसे बायनानै दङ। आं बिसिनानिफ्राय सिखारनो हाया। आंनि देहाखौ फाहामनो थाखाय दा आंहा आखायाव न'खराव रां गैला, फाननो थाखाय जेबो गैला। बिनिखायनो हारिखौ अनग्रा, सुबुंखौ अनसायग्रा गेदेमा नोंथांमोननिसिम आंखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय, आंनि देहाखौ फाहामनो थाखाय। एसेनोसै, आं गोबां बाथ्रा बुंनोबो रोंला। बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आखाइ खबजबनानै जोंनि BTR नि सार नोंथांखौ खावलायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आंखौ न'सिम फैनानै नायफैनो थाखाय खावलायनाय थाबाय। एसेनोसै, खुलुमबाय।